तारिख जुलाइआव बिसोरो जौ लोंनानै धरना होदों आरो जेब्लानाखि जौआ गाबाय 3 तारिख जुलाइआव बिथांमोना मेम'रेन्डामखौनो उइथड्र खालामफिनबाय। सत साहस दङबा मानो उइथड्र खालामदों? गाबोनसो उदालगुरियाव होनाय मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनाय नङा, बिनि मा गेरेन्टि दं? आरो आंथ' सन्देह खालामदों इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो होनाय मेम'रेन्डामाव बिथांमोना माने उदालगुरि समस्ति जानांगौ होननानै डिमान्डखौनो होआखै। ओंखायनो बिथांमोना कपिबो देखायनो हायाखै। थांनानै मानो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमहैनो हायाखै? बिथाङा दिनै मानो हियारिंआव फैनाय समाव मानो लोगो हमाखै? बिथाङा अनारेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ मानो लोगो हमनो हायाखै? बिथाङा मानो अनारेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डियाखौ लोगो हमनो हायाखै? अनारेबल हम मिनिस्टारखौ बिथाङा मानो लोगो हमनो हायाखै? बिथाङा दिनै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय आरजाथावै, गनायथावै, नंखायथार बाथ्रा बुंनानै जोंनि हान्जानि गाहाय बा जोंनि बिटिआरनिबो गाहाय प्रमद बर' सारखौ दिनै बदनाम खालामनो नागिरदों। खौरांगिरि लोगोफोर, दिनै जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय मोनसे बाव खौरांगिरि मेल लिंनायाव नोंथांमोना नुजाफैनायनि थाखाय गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय। दासान्दि जे जोंनि बिपिएफ हान्जानि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे बेसलेस एलिगेसन जोंनि इउपिपिएल हान्जानि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथां, लोगोसे बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारनि एगेन्स्टै माखासे आरजाथावै आनएक्सेप्टेबल माखासे एलिगेसन्स बिथाङा होगासिनो दं। बेफोर माने एलिगेसन्सफ्रा एकदम बिथा गैथारै आरो माखासेया मिनिथाव आरो माखासेया लाजिथाव। बिथांमोना हयथ' 1 तारिख जुलाइआव गसाइगाव एसडिअ सिभिल अफिसनि मोखाङाव जौ फेनानै धरना होनानै मोनसे मेम'रेन्डाम होदोंमोन खोमा। जौ लोंनानै बिथांमोना बेखौ मेम'रेन्डामखौ होदोंमोन खोमा जे 3 जुलाइ खालि बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार लकसभा, उदालगुरि लकसभा, पर्बतजरा एमएलए समस्ति, गसाइगाव एमएलए समस्ति बे रिजार्भ जानांगौ होननानै बिथांमोना 1 तारिख जुलाइआव मेम'रेन्डाम होबाय। आं सानो बिथांमोना जौ लोंनानै होदोंमोन खोमा। ओमफ्राय जेब्लानाखि जौआ फेगाबाय 3 तारिख जुलाइआव बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना बोखारनानै लाफिनबाय। नङाबा मानो बोखारनानै लाफिनखो सानसे उनावनो? 1 तारिख जुलाइआव होबाय, 3 तारिख जुलाइआव बोखारनानै लाफिनबाय। मानो बोखारखो बेखौ? दा बिथांमोना बिनि क्लियारिफिकेसनखौ होनांगौ। नैथियाव बिथांमोना बुंगासिनो दं जे जों इउपिपिएल हान्जाया आरो जोंनि मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथाङा उदालगुरि लकसभा समस्तिखौ जानायखौ लुबैया, ओंखायनो बिथाङा सिरि दं होनना बुंदों। जोङो 27 तारिख मार्चआव इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमदोंमोन आरो नैबे मेम'रेन्डामखौ होदोंमोन। बेयाव 1 नाम्बार सेथि जोंनि दाबियानो जादों क'क्राझार आरो उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै बेयाव मेम'रेन्डामाव लिरनाय दङ। जोंनि जोबथारनाय मेम'रेन्डामाव लिरनाय दङ, बेयो जाहैबाय 6थि जे डिमान्ड, बे 6थि डिमान्डआव लिरनाय दङ क'क्राझारा रिजार्भ लकसभा समस्ति जानांगौ होननानै। मोननै लकसभा समस्ति जानांगौ आरो क'क्राझारा रिजार्भ समस्ति जानांगौ होननानै बाव रोखा रोखायै लिरनाय दं। बिथाङा माबोरै बुंनो हायो जे जोङो इउपिपिएल हान्जाया बा आबसुआ बा जोंनि मानगोनां आफादगिरि बा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथाङा दिनै उदालगुरि लकसभा समस्ति जानायखौ लुबैयाखै होननानै बिथाङा माबोरै बुंनो हायो? दा जोङो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ धन्यबाद होदों जे जोंनि डिमान्ड बायदियै क'क्राझार लकसभाखौ समस्तिखौ बिथाङा रिजार्भ दोनदों। लोगोसे जोंनाव 15टा एमएलए सिट जों डिमान्ड खालामदोंमोन, बेखौबो मानिनानै बिथांमोना 15टा सिट दिनै होदों। मोनसेल' डिमान्ड, बे जाबाय उदालगुरि समस्ति नाम दोननानै उदालगुरि होननानै मोनसे लकसभा समस्ति दोननांगौ होननायखौ बिथांमोना मानियाखै। दा बेखौ जोङो एगेन होननानै बुंदों। हियारिंआव जों आरो गुबुन मोनसे मेम'रेन्डाम होननानै उदालगुरि लकसभा समस्तिखौ सोरजिनांगौ होननानै जों डिमान्ड होगोन। दिल्लीयाव जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय मोनसे टिम थांनानै इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमनानै मेम'रेन्डाम होनानै उदालगुरि लकसभा समस्ति सोरजिनांगौ होननानै जोङो आरो खनसेबाव जों डिमान्ड होगोन। मानो होनोबा जे 20 तारिख जुनाव ओंखारनाय जे ड्राफ्ट, बियो मोनसे ड्राफ्टसो, बेयाव गोबां सोलाय सोल' जानो हायो। सोलाय सोल' जानो हायो होननानै इलेक्सन कमिसन अफ इन्डियायानो गावसोरनो माने नटिफिकेसनावनो बुंखादों। दा बिथांमोना जोबोद लाजिनांगौ बाथ्रा जे बिटिसि सुक्तियावनो बिथांमोना बिटिसि सुक्तिखौ साइन खालामदों, हाग्रामा महिलारिया साइन खालामदों। दा साइन खालामनायाव बेयाव मोनसे कमिटमेन्ट होदों जे जोंनि बिटिसि ओनसोलनि रिजार्भ समस्तिफ्रा सोलाय सोल' जानाय नङा, खमबो जानाय नङा, बाराबो जानाय नङा। जों दिनै डिमान्ड खालामदोंमोन इलेक्सन कमिसन अफ इन्डियायाव जोंनि मेक्सिमाम सिटआनो रिजार्भ जानांगौ होननानै। 8टा 9टा
15तानि गेजेराव 8टा 9टासो एमएलए सिटआनो रिजार्भ जानांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन खिन्थु बिथांमोना कमिटमेन्ट होनानै जोङो बाव 28 तारिख सेप्टेम्बर 2003 सनाव पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोदों बिथांमोनानो जे बे सोलाय सोल' जानो मोना जोंनि संबिजितनि 332 दफानि 90थि खेब सोदांनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर ओनसोलाव रिजार्भेशनखौ खुनु पद्धति सोलाय सोल' खालामनो मोननाय नङा होननानै बिथांमोना रिटेन कमिटमेन्ट होनानै बेखौ पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोदों नोंथांमोना नायनो हागोन आरो नोंथांमोना गुगोल खालामनानैबो बेखौ नुनो हागोन दा बिथांमोना बोरै बुंनो हायो जे दिनैहाय रिजार्भेशन जानांगौ माबा नांगौ होननानै 2007 मायथाइयाव जेब्लानाखि बै समनि डिलिमिटेशन कमिशना मोनसे ड्राफ्ट माने कनस्टिटुएन्सि डिलिमिटेशननि रिपर्ट दिहुनदोंमोन बै समावथ' बिथाङा सिरिमोन जेबो बाथ्रा बुङाखै दिनै बिथाङा बिटिसि केबिनेटनि रिजलुसन लुबैदों बिटिसि एसेम्ब्लिनि बिथाङा रेजलिउसन लुबैदों बिथाङा मुभ खालामदों 11 तारिख जुलाइआव जेब्लानाखि बिटिआर एसेम्ब्लिया जागोन होमबा बे बिटिआर एसेम्ब्लियाव बिथाङा मोनसे रेजलिउसन मुभ खालामदों होमब्ला बेखौ सावरायनायनि गेजेरजों पास खालामजायो ना खालामजाया बेखौ खालामनांगोन नाथाय बिथाङा फिननाय होनांगोन जे गाव जे 2007 मायथाइयाव जेब्लानाखि सरकाराव दंमोन बिटिसि सरकार बिथाङा सालायगासिनो दंमोन होमब्ला मानो बिथाङा एसेम्ब्लि रेजलिउसन मुभ खालामाखै बिथाङा होमब्ला केबिनेट रेजलिउसन मानो मुभ खालामाखै बै टाइमाव बिथाङाथ' सिरि दङमोन आरो बिथाङा दिनै रायजोखौ थगायनो नागिरदों बिथाङा 27 मार्चआव जेब्लानाखि डिलिमिटेशन कमिशना गुवाहाटीनि रेडिसन ब्ल'आव फैदों जोंबो दंहैयोमोन बाव आं निजे दङमोन आंथ' हाग्रामा महिलारि बिथांखौ नुवाखै बिथांमोननि हान्जानि गोबां दैदेनगिरिखौ नुदों आङो नाथाय आङो हाग्रामा महिलारिखौ नुवाखै होमब्ला बिथाङा खुनु सिनसियारिटि गैया खुनु कमिटमेन्ट गैया गावनो नुजाथारनानै जे कमिसनखौ बिथाङा बुंनांगौमोन दिनै बिथाङा कमिसनखौ बुङाबालायनो कमिसननो लिराबालायनो बिथाङा दिनै रायजोफोरखौहाय नैबे माइ गायनांगौ फुनांगौ समाव आबाद मावनांगौ समाव दैज्लांनि बोथोराव माने राजा लामायाव लाबोनानै सोरबा एसडिअ अफिस मोखाङाव डिसि अफिस मोखाङाव लाबोनानै बिथांमोननि खामानिखौ खथि खालामनानै रायजो राजानि खथिसो खालामगासिनो दं बिथाङा जिहेतु नैबे डिलिमिटेशन सोलाय सोल' जानो हायो बिथाङा दिल्लीयाव थांनानै मानो इलेक्सन कमिसन अफ इन्डियाखौ लोगो हमहैनो हायाखै बिथाङा दिनै मानो हियारिंआव फैनाय समाव मानो लोगो हमाखै बिथाङा अनारेबल प्रेसिडेन्ट अफ इन्डियाखौ मानो लोगो हमनो हायाखै बिथाङा मानो अनारेबल प्राइम मिनिस्टार अफ इन्डियाखौ लोगो हमनो हायाखै अनारेबल हम मिनिस्टारखौ बिथाङा मानो लोगो हमनो हायाखै बिथाङा दिनै राजखान्थियारि मुलाम्फानि थाखाय आरजाथावै गनायथावै नंखायथार बाथ्रा बुंनानै जोंनि हान्जानि गाहाय बा जोंनि बिटिआरनिबो गाहाय प्रमद बर' सारखौ दिनै बदनाम खालामनो नागिरदों बिथाङा बेफोरजों जेबो साक्सेस जानाय नङा जेबो बदनामबो खालामनो हानाय नङा आरो रायजो राजाया बेफोर थगायनाय बाथ्राजों रावबो थांला बिथाङा ओंखायनो बुंदों आं सन्देह खालामदों जे 1 तारिख जुलाइआव बिसोरो जौ लोंनानै धरना होदों आरो जेब्लानाखि जौआ गाबाय 3 तारिख जुलाइआव बिथांमोना मेम'रेन्डामखौनो उइथड्र खालामफिनबाय सत साहस दङबा मानो उइथड्र खालामदों गाबोनसो उदालगुरियाव होनाय मेम'रेन्डामखौ उइथड्र खालामनाय नङा बिनि मा गेरेन्टि दं आरो आंथ' सन्देह खालामदों इलेक्सन कमिसन अफ इन्डियानो होनाय मेम'रेन्डामाव बिथांमोना माने उदालगुरि समस्ति जानांगौ होननानै डिमान्डखौनो होआखै ओंखायनो बिथांमोना कपिबो देखायनो हायाखै जोंथ' दिनै कपि नायनो हागोन कपि मोनफा मोनफा लांनो हागोन क'क्राझार उदालगुरि लकसभा समस्ति जानांगौ होननानै दाबि दैखाङो ओंखायनो बिथांखौ बे आरजाथावै आरो थगायनानै मिडियानि मोखाङाव बुंनायनि थाखाय आरो रायजो राजाफोरखौ थगायनायनि थाखाय बिथाङा मा निमाहा बिनांगौ जोंनि प्रमद बर' सारनाव निमाहा बिनांगौ नङाबा जोङो बिथांनि एगेन्स्टै जेरैहाय आगोलाव जों मानहानि केस होदों आरो जों खनसेबाव बिथांखौ मानहानि केस जाबसिनबावनो राजि जानानै दं BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुनगोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन
फिल'सफि, ससिय'लजि, जिअ'ग्राफि आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफ्रा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन। लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा, एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटिज, केरियार काउन्सेलिं, सांग्रांथियारि हाबाफारि, रिभिजन क्लास, लोगोसे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथाइबो लानो हागोन। गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022719129 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम। कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com